हेल' लोगोफोर दा नै जोङो मेला नायनो फैदो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मोनजोब्बाय नोंथांमोन आं देखायनि ओरैबायदि मानसि जादों माने दिनैनिफ्राय जागायजेनबाय मेलाया दिनै मानसिफोरा बिदि फैगासिनो बिथिं नै दखानफोरा नै दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो भिडिअखौ फैगासिनो
Oke. Short mela naik. Short mela naiknya faidoman logoफोर दा थांनोसै नायखांबाय बिराद गिथावना बायदि मोनदोंमोन आरोना नायनानै मोजांबो नांदोंमोन नायनानै बिराद मानसि जादों आरोना गोबां मानसि जादों नै मानसिफोरा ओइ फिदिंफोरसो दिनै भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै बाय बाय